जे सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'आ लेखा रोङा होननाय बे बुस्थुआ दिनै जोंनि मानसिफोरनाव जिहेतु साननाय हनाया माने बे खर'आव इस्टाब्लिश जानायनि थाखाय मा दिनैनि समावहाय सरकारि फरायसालियावहाय जोंनि गार्जेनफ्रा गावबा गावनि गथ'खौ फोरोंनो नागिरलिया। सांग्राङै जुदि बै फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिफोरखौ खोथा बुंहैयोब्ला बा फोरोंगिरिनि खोथाखौ मानियोब्ला बे सरकारि स्कुलावबो जोंनि गथ'फ्रा लेखा गोरों जागोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय मा जाबाय गमायै जोङो नुदों नंगौ सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'फ्रा सोरबा क्लास 5 सोरबा क्लास 6 पास जानानैबो गावबा गावनि नामखौ लिरनो रोङा। दा गावबा गावनि नामखौ लिरनो रोङैनि जाहोना खिन्थु सरकारि स्कुलनि दाय नङा, मास्टारफोरनि दाय नङा, बियो बिमा बिफानि दाय। बर' बिजोंनि फरायसालि फोथैनायाव माबा मोनसे गोहोम खोलैदों होननानै बुङोबाथ' आं बुंगोन बे नंखाय बाथ्रा। दा खोथाया जाहैबाय मा जोंनि गार्जेनफोर बे गार्जेनफ्रा जोंनिया कनसियास नङा, सांग्रां नङा। दा आं मोनसे खोथाखौ बुंगोन, सोरबा बिमा बिफाया जुदि गावबा गावनि गथ'खौ बबेबा गंसे सरकारि फरायसालियाव होयोब्ला सरकारि फरायसालियाव होखांनायनि उनावहाय बे गथ'आ मा रोंदों मा रोङाखै जेबो जोथोन लाया, जेबो उदिस लाया, आरो जेबो जोथोन लायाबा जेबो उदिस लायाबा जे मास्टाराल' फोरोंनायजों गथ'फ्रा मालाबाबो गोरों जाया। दा ओंखायनो बे गथ'आ मा जाहैबाय मोनसे समावहाय जिहेतु दानि दिनाव फेलबो खालामनो हाया, फेलबो खालामनो मोना हिसाबै फोरोंगिरिफ्रा उपाय गैयैयाव मा खालामबाय गथ'फोरखौ बारहोहरबाय थाबाय। नाथाय जेलानाखि मेट्रिक फाइनाल लिरनो गोनां अब्लाथाय बिथाङा मा बे गथ'आ मेट्रिक फाइनालाव गाज्रि खालामहैबाय। दा बिनि उनावहाय मा जाबाय जे सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'आ लेखा रोङा होननाय बे बुस्थुआ दिनै जोंनि मानसिफोरनाव जिहेतु साननाय हनाया माने बे खर'आव इस्टाब्लिश जानायनि थाखाय मा दिनैनि समावहाय सरकारि फरायसालियावहाय जोंनि गार्जेनफ्रा गावबा गावनि गथ'खौ फोरोंनो नागिरलिया। दा बेखायनो जोंनि जुदि गार्जेनफ्रा सांग्राङै जुदि गावबा गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला, सांग्राङै जुदि बै फरायसालियाव थांनानै फोरोंगिरिफोरखौ खोथा बुंहैयोब्ला बा फोरोंगिरिनि खोथाखौ मानियोब्ला बे सरकारि स्कुलावबो जोंनि गथ'फ्रा लेखा गोरों जागोन। खिन्थु दिनैनि दिनावहाय मा जाबाय गमायै जोङो नुदों नंगौ सरकारि फरायसालियाव फरायनाय गथ'फ्रा सोरबा क्लास 5 सोरबा क्लास 6 पास जानानैबो गावबा गावनि नामखौ लिरनो रोङा। दा गावबा गावनि नामखौ लिरनो रोङैनि जाहोना खिन्थु सरकारि स्कुलनि दाय नङा, मास्टारफोरनि दाय नङा, बियो बिमा बिफानि दाय। खारन बे बिमा बिफाया गावनि गथ'आ बेसेबां रोङो बिनि नलेजआनो गैया। बे गावनि गथ'आ क्लास 5 मोननानै ABCD खौ जे रोङा, क दे रोंजोबा, बे खोथाखौ बिमा बिफाया जेबोखौनो बुजि मोना। खिन्थु जेलानाखि मेट्रिकआ फेल जाबाय अब्लाल' मिथिबाय माथो मेट्रिकआव फेल जागारबाय। दा बेबायदिनो मा जाहैबाय सरकारि स्कुलाव फरायबा लेखा रोङा होननाया जाहैदों आरोखि। दा ओंखायनो बेवहाय सरकारि स्कुल थैनायनि जाहोना जे प्राइभेट स्कुल बेखौ आं कुनुदिन गनाया। जुदि गाबोननिफ्राय जुदि जों बिमा बिफाया हमनानै ला बिथाङाबो सासे मास्टार, आंनि खाथियाव थानाय बेबो सासे मास्टार, आंबो सासे मास्टार, आंनि गथ'खौ बिथांनि गथ'खौ जुदि जोंनि गथ'जों सरकारि स्कुलाव होयोब्ला नङा होमबा, जोंनि गथ'खौ जुदि जोङो मोजां खालामनांगौनि थाखाय बै स्कुलाव थांनानै मास्टारफोरजों रायज्लायहैबाय थायोबा, मास्टारफोरखौ जुदि खोथा बुंहैयोबा बे गथ'फ्रा रोङिनि खोथा गैया सरकारि स्कुलावबो। थ' बेनो आङो नैबेखौनो बुंगोन जे सरकारि स्कुल फोथैनायाव प्राइभेट स्कुला जेबो गाज्रि गोहोम गोलैयाखै, खिन्थु जोंनि गार्जेनफ्रा कनसियास गैयिनि थाखायसो बे गोहोमा गोलैदों।